हायाव नांहैलायलांबाय ना सायदों नै लोगोफोर फुख्रियाव ना हदोंमोन दराजों बेनिफ्राय नै ना गिदिर मासे मोनदों बेनिफ्राय नै ना फिसाबो दङ इयाव ना फिसा फिसा बेनिफ्राय नैबे एसे गिदिरहां नाया जि मेजेम गोनांखा नै खर' आंनि दै खर' जायो नोंहा खर'सो जानो मोजां मोनो नै मासे मेजेमनि खियानो गैया खोमा नै मेजेम साख्ला साख्लाथार बिराद मेजेम गोनां ना बाबु नै एवनांगोन सिखा गिदिरखौ नागिरना मोनाखै माने आङो सिखा फिसाजोंनो हानांबाय नै सिखा गिदिरखौनो नागिरना मोनाखै रानि बिफाया अबाव दोनलांखोथाय सिखाखौ फाफाया लांफादों रायजोनि खामानियाव आंथ' आरो रायजोनि खामानि दं नालाय सिखा गिदिरखौ लांफादों माने आं सिखा फिसाजोंनो हानांबाय नै जाबाय र' नै जि मेजेम गोनांखा नै बे बिख्लोखौ गारनि बिख्लोआ नै नै मेजेमा जि मेजेम गोनां नाया मेजेम जादों माने बेनिखायनो माने खियानो मेजेम गोजा नै जेबो गोसोम गैया माने नै खिया मेजेम गोजा साख्ला साख्ला संहरनोसै नै लोगोफोर आं दाना नै हालदैबो एसे फुननानै लाखाबाय हालदै संख्रि फुननानै लाखाजोब्बाय आङो साराय जानबाय नै मोनबाय नै लोगोफोर आंना दाना ओंख्रि संनाया ओमफ्राय बेयावहाय जेबो मैगं होआखै आरोना आङो पियास आरो माबा पियास बिलाइ पियास बेदर हानानैल' होदों आं ओमफ्राय सामब्राम गुफुर गथा होदों ओमफ्राय ना फिसाखौहाय सङासै आङो ना गिदिर गोजा संदों ओमफ्राय एसे नै इयावहाय फ्राय एवनानै दोनबाय फ्राय एवबाय माखासे एसे ओंख्रि संबाय नै आगदाथिंजा जानोसै लोगोफोर नै दाना जोङो बिमा फिसा रानिया जाबायानो ना ओंख्रिजों ना रानि गोथाव बरिया नै इखौ जानो mami. Dadah. Sautal sautal. Dadah. Belanja. Jika goथाव जाखादों tomatku yang gagal agak sisa mami nggak ada aku jangan aja nasi aku jangan leno
Rồi. Đi. Nó. Kìa. Đây à, rồi. Nak ciaji जानो गोथाव जादों. जानो बाबु? Ya. जाया नाखिखौ? नाखिखौ जाया मामिया? जानो? नाखिखौ खाय नाखि होनबाय नालाय. Engkau jago tahu ya? Apa? Nani? Kangka tupak. Pak. Nani kangka tupak. Pak. Anda deh. Nah, aku subas dengan nih, ke sana. No. Nih, subas dengan. No. Gelegan. Berapa gelegan nih? Sudah sama jangan. Mana sih kangka? Sampai susah gimana? Sampai puru pada mana? Sampai deh mah. Anak. Ke sana. Nah. Enggak. Sampai deh mah deh. Ini ada sana deh. Ada. Ranya sih dahur banget kamu. Ikan apa? Dah. Jauh. Kalau nani. Aku. Kamu ke sana mana? Papa. Ya. Naya sudong na lasi जानांगौ जाबाय. Nanya. Naya सुगुना खांखांखौ लासैथार जानांगौ जायो. Nanya. थाब जाखाङा. गोबाव लासिगोन आंना ओंखाम जानाया. Kalau nani. Mana. Mami. Apa ya. Gila. Ini kursa. Tôi đưa xuống ngon à? Tham mà đấy. Dạ. Ra nhảy cái ra nó hả lạ mà bạn. Em đi nào đấy mà. Đi nào mà. Rồi yêu đi cơ. Mama satu. Mana? Doya. Đi cái lưng này mà. Thế đi băng không tham gia lạc rồi. Iya. Đâu có làm gì cả. Là nó là phải được.
जाबाय दा आं दौहोबाय थायो गाहा कल Mami. Gotoh. Langsung tak? Kalau coba hasut juga. Sampai dia ang zala neng ke. Papang dogo tabain bang. Sampai dia. Ang dama mineng. Dah kembali bah. Deh, hang set. Zala. Zala. Zala bagi lagi deh. Kalau deh. Rani jelas jelas. Bây giờ mami Napa? Nana jangan mana? Siapa? Giba. Tidak. Baba buah. Siapa nu? Nana. Sudah. Sudah nak? Sudah lah. Sudah. Tunggu mana? Aku jodoh. Mami. Nana. Nana kaya. Ina kaya mapasa di kursi. Kami suka begini deh. Mama. Đâu cứ đó đi. Sabar Nana. Nana sabar Nana. Arba. Menjaba masa nago. Masalah ini. Ayo apa? Đâu cứ đó đi. Ayo apa? Is, mini ladang. Mini ni apa? Lan. Adunya. No. Naira lang siya sa hanjeng. Ayo apa? Zaखांजोब्बाय लोगोफोर दाना जोङो नै रानियाबो जाखांना मोसागुलायबाय दे ओरैजाय फैदो मामि बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय Bye bye.